जों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ फायग'बा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों खानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा होजोबना दोङो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव मोनसे ओरैबायदि भिडिअ गोसारगासिनो दङ मोनसे न'खरनि इन्जुर सिंनि हा सिंगि जावनानै बे न'आव हाबलांनाय जाथाया गोसारगासिनो दङ थ' दायो बेखौ लानानै न'खरनि मानसिफ्रा सागन्द्रा होननानै बुंदों जेराव माने बिसोरहा सासे उन्दै गथ' दङमोन होननानै बुंदों बेनि थाखायनो फैदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों दायो पुलिस बिफानाबो फैनानै नायगिदिंनायखौ नुनो मोनबाय थ' बे जाथाया जादों बागानपारानि गिरुवा बान्दुगुरियाव बेनि सोमोन्दै बिसोर न'खरनि मानसिफोरा माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो जानाय समाव जाथाय जानायखौ जोङो आं बुजि हाया मिथिया मोनदांस्लाबासै नाथाय आङो हरनि 12टालासे आङो मबाइल नायबाय थादोंमोन मबाइल सालायबाय थादोंमोन थिग मबाइल नायखांनायनि उनाव आङो बाहेरायाव ओंखारनानै बाहेरायाव थांनानै दरजाखौ आङो माबा फांना दोननानै उन्दुदों बेनि उनाव आङो एख' बेयाव हमदांनायासै माबोरै जाखो आच्छा नोंथांनि मिसेसाबो हमनो हादोंमोन नामा बेफोरबायदि जानाय जाथायनि सायाव माबाफोर मोनथिदोंमोन नामा नोंथांमोना आङो सानदों दा गथ'खौ दाख्लि लाना फैदो सुक्रुबार खालि लाना फैदो सुक्रुबार लाबोनानै रबिबारनि बेलासे मैयायो दोननो थांनानै इनि हरावनो जाबाय दिनै हराव जानो थाङोबा दाथ' मावजि गाबबाबोथ' बाहायबाबो मावजि खुसिबाबो बाहाय खोनाखायो खोनायोबा मानो होनबा जोङो फेनबो सलायदो रुमथाम नालाय न'आ रुमथामाव रुमसे गेजेराव रुमाव उन्दुबाय उन्दुनानै दा इखौ जावनाय लोगो लोगोथ' बाहायबाबोथ' खस्थ' दंमोन ओमफ्राय दा जों सानो आरोना इयो इमान दिन थाबाय थानानै हौवाया आंनिया बाहेराव थायो 2.5 बोसोर जाबाय एसे बिमा फिसा थायो जोङो एख'आनो जाया ओमफ्राय दासो माने होमबाना आं सुक्रुबारै फैबाय आंनि फिसालाया सुक्रुबारै फैनानै दानाबा इयो दा दिनैनि हराव खामानि मावबाय माया मावखौ मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों खानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा होजोबना दोनदों जाथाया हरनि खैथासो जाखोमोन आंनि खन्देगाव 1:30 नङाबा 2टा गोदो उन्दुलांदोंमोन नोंसोर ना नोंसोर निसा होनाय बायदि जादों निसा होनाय बायदि जादों जोंहानि बिहावा फिसालाखौ फोसाफैदो बाबा नोङो मानो थ' उथियाखै ओरैनानै मानो जाजोबलांखो इयो सियालसो हाबदो ना मासो हाबदो ओरैना मोनसे खन्देग जाबाय ओमफ्राय माने दरजाखै नायफैनो फैयाखै बेखौ साननानै माने सियाल हाबदो सानबाय ओमफ्राय दा दरजायाबो खुलिजोबनानै माने जोंखौ माबाबाय इ फिसालाखौ फोजाबाय फोजासे फोजानानै ओमफ्राय फिसालाया बोरैबा थुफुंनो सिखारबाय सिखारनानै खर' गिदिंबाय दैहाबो ओरैनोबाथ' उथिनाया खर' गिदिङा दा ओमफ्राय आंखौबो ओरैबायदि फोजाबायबो आंखौ थदानो गैया थद गैयाबा नायब्ला गथाय आगान गोजा न' बिथोरालागै थांनानै नायहैजोबदों मोनबेसेनि आगान दं ओरैनो साबैसेनि आगान ओरैनो दा मानसिनि थाबायनाय इथ' गाथासिनखै उब्लिबोनाय ना उब्लिबोनाय बा खर'फ्राव बबेबा मोदोमफ्राव नांदोंमोन खोमा हा फिथर गथाय हेरगोन माबानाय गोजा ओमफ्राय गथ'आ फिसालाना फिसाजोमोन फिसालामोन हस्टेलाव दोनबायमोन हस्टेलाव नया बस्तियाव फरायो आरोना बाथौआश्रमाव बेनिफ्राय नोंथांमोना सोरखौबाफोर सन्देह खालामदों ना साखन्द्रा होनना सानदों ना जोंथ' दा साखन्द्रा होनना सानदों गथ'नि थाखाय फैदोंमोन गथ'नि थाखायनो फैखादों जोंखौ खानैखौबो हौवा हिनजावखौबो माबा मोनसे खालामगौमोन माबा मोनसेबाबोथ' जोंखौथ' निसा खालामलांनानै गथ'खौ मोनिखाय माने दरजा खुलिजोबनानै ओंखारलांबाय आरो साबैसेमोन जों मिथिया आरो बेलेगावसो खोनादोंमोन दा माने जोंहानि न'आवनो जाबाय जोंहानि न'आवनो जादों माने बेनो सानो जोङो दा घटनाया जादों फिसालाया थानायनिफ्राय बायसान्स मा जागौमोन बेखौ सानो आरोना जोङो जाहाथे माबा मानसिफोराबो रायजोफोराबो साबधान जाथों जोंहानि न'खराव दा जाबाय रायजोफोराबो हुसियार था जोंहानि न'खराव दा जिबायदि जालांदों हाखरखौ जावनानै हाबलांदों मानसिया थांनानै ओमफ्राय मा होनो गथ' फिसा होनना बुंबाय मा थांसैलै ओरै होनना बुंबाय ओमफ्राय थांबा ओमफ्राय जोङो होनना बुंबाय आरो दे थाङोबालाय थांनो हागोन दे नोंनि गोसो ओरै होननानै बुंनायखाय ओमफ्राय माबाबाय आरो दोनैबाय हराव बिथिं सकन्द्रा ना माया जावदोंमोन फैसा दोङो फैसाफोरखौबो लाङाखै नै बिथांनिनो न'आव दंमोन मबाइलफोरखौबो लाङाखै गंनैखौबो जेने तेने गथ' गैयिनि थाखाय बासिबाय गथ'आ जुदि थानायमोनबा मा जागौमोन देनाय मायाव मोनगौमोन जोङो नै दिनै हराव बिथांनि न'खरावनो जादों नै बेजों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे
गथ'आ फाय गबाय आजां मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन बिसोरखौ माबा निसा सारना होदोनो फैसाबो दंमोन मबाइलबो दंमोन जेबो बुस्थु लाङाखै बे जानो हागौ हयथ' सकन्द्रा जानो हागौ हयथ' मानसि खावनाय माबा मोनसे जाथाय जानो हागौ बिथाङानोमोन गिरुवा बागानपारा गिरुवा बान्दुगुरि गामियाव जादों बेयाव मिया हराव हरनि खैथासो जानाय बिथांनि मुङा गपि बर' दिनै भाग्य मोजां जिहेतु बेबायदि जानाङा बयबो सांग्रांथा गासैबो बर' गामिफोरावबो नोजोर हो नै बिथिंनो जादों बे न'खरथि गब्लंथि फैदो ओंखारबोदों मानसिया नोंसोर तत मोनाखैमोन ना मोनदों सारे बार'तायालासे दङमोन आं बाबायासो फोजाफैबाय थादों नोंसोर खबर मोननाय नोंसोर खबर मोननाय मोनदिया जों न'खरनि मानसि ना बे न'खर न' सिङालागै हाबदों बिसोर हस्टेलाव बबे नबस्थि हस्टेलाव दोननानै बासिबाय आरो लाखि बे गिरुवायाव जादों गिरुवा बागानपारा गिरुवा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादों दरजाया मा जानाय दरजाया खुला खर' गिदिना गोलैदोंमोन आं नोंनियाव खर' गिदिना गोलैदों फार्स्ट टाइम हस्टेलाव लाबोनाय गथ'खौ माबायदि मिन्थिगौ दिनै आसरित माबायदि मिन्थिगौ इसोरो